बारदैसि खोलानि बार खोलो खोलो बार बारनायजों 1947 इं मायथाइयाव हादरनि उदांस्रि जानाय 100 बोसोर सिगांनिनो गंसे गोजाम बर' गामि। भारत उदांस्रिनि उनाव 1952 इं मायथाइयाव जेब्ला क'क्राझार महकुमाखौ गायसननाय समसिमबो क'क्राझार सोहोरनि साहा बर' गामि बुङोब्ला बर' भातारबारिल'मोन। बे गामिनि आवथायाव साहा दिमोलगाव गामि, खोलाहा आथिखालनि रेल लाइन, सानजाहा खारगामि, टेङापारा आरो सोनाबहा गौरां दैमा। गावनि राव हारिमु सोदोमस्रिजों गसंथाबोनाय बे गामिया बैसागु मोसानायाव दासिमबो बोराय बुरै, सेंग्रा सिख्ला, उन्दैफोरनि गेजेराव अराय गोजोरै दं। दासिमबो खाम, जथा, सेरजा, सिफुंनि देंखोआ बे गामियाव अराय रिंखांबाय थायो। मख'जाथावदि 1952 इं मायथाइयाव गिबिसिन दिल्लीयाव माइ गायनाय मोसानाय दिन्थिफुंनानै नैथि बान्था आरो 1952 इं मायथाइनि 22 जानुवारिनि सुबुंखुंथाइ सान फालिनायाव बागुरुम्बा मोसानाय दिन्थिफुंनानै सेथि बान्थाबो मोनबोनो हादोंमोन। बे बर' भातारमारि गामियावनो सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि जोनोम जादोंमोन। जाय गेदेमा बिथाङा 1948 इं मायथाइनि 28 फेब्रुवारियाव जोनोम मोननानै 2000 इं मायथाइनि 19 आगस्ट खालाराव उदखारिफोरनि गुलियाव जिउ बावनो गोनां जादोंमोन। गावनि आंगो हारिनि लिरनो आरो फरायनो थाखाय देबनागिरि हांखोखौ अरायथा खालामनो नाजानायानो बिथांनि जिउ जोबनायनि गुबै जाहोन जाना फैदोंमोन। बे गेदेमा बिथाङानो 1997 मायथाइयाव गामियाव गिबि खेब रुंसारि बिफा तारामणि ब्रह्मनि मुङै बैसागु फोरबो खुंहोदोंमोन। गावनि आंगो हारिमु राव थुनलाइखौ गोजोरै लाखिनो नाजाग्रा बिथां गेदेमानि मुंख्लं जानायनि उनाव बर' भातारमारि गामिनि रायजोफ्रा गेदेमा सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि मुङावनो बोसोरफ्रोमबो रंजालि बैसागु फोरबोखौ खुंबोबाय थाबोदों। फैयै फैयै 2025 मायथाइनि 20 आरो 21 एप्रिल खालाराव बिनेश्वर ब्रह्म गोसोखां रंजालि बैसागु फालिग्रा आफादा खुंगा 25थि रुफाथि मायथाइखौ गाजा गोमजायै फालिनाय जायो। बे गामियाव बाथौ, ब्रह्म आरो ख्रिस्टान सिबियारिफ्रा गंसे गामियावनो खौसेथियै रायजो नखर खुंनानै दङ। मख'नांगोनदि बर' भातारमारि गामियाव बाथौ सिबियारिफ्रा गासै 150 बोसोरारि खेराइ फोरबोबो खुंफुंबाय। बे गामियावनो बड'लेण्ड सोमावसारनाय समाव मुंख्लं दाउखि ब्रह्मआबो पुलिसनि गुलियाव 1989 इं मायथाइयाव जिउ खोमानो गोनां जादोंमोन। आथिखालनि क'क्राझार सोहोरनि सोनाबहा गौरां पार्कखौ बिथां गेदेमानि गोसोखांथियाव दाउखि पार्क मुङै दोननाय जादों।
मख'नांगोन दि 1986 इं मायथाइयाव बर'नि गिबिसिन आलायारन सावथुन दिहुनगिरि रुंसारि रामेश्वर ब्रह्मनि जोनोमाबो बे गामियावनो जादोंमोन। बर' भातारमारि गामिनि गागि सुबुंफोरनि फोरमायनाय बादिब्ला बे गामिनि मुङा सिगाङाव बाथाबारिसोमोन। बे बाथाबारिखौ गोदो बाथाबारि होननानैसो जानांगौमोन, किन्तु बेवहाय गुबुन हारिनि कर्मचारिफ्रा अफिसारफ्रा फैनानै बाथाबारिखौ भातारमारि बे फिसाइ बुथारग्रा गामि होननानै दा जों बुंजायो। बे गामिनि गोबां थाबोनाय आरो गोमालांनाय जारिमिनफोरखौ नागिरनानै बर' भातारमारि गामिनि गागि सुबुंफोरजों राइजिं बड'लेण्डनि गाहाय सुजुगिरि सोमदोन बसुमतारीनि मोगामोगि सावरायनाय। चक्रमणि ब्रह्म जाय बे गामिखौ दैदेनदों, जाय बे क'क्राझार ओनसोलनि जायखिजाया फसंथानाव बियो गोदोनिफ्रायनो भान्दारि होबोदों। थुनलाइ आफादानो होन, राजखान्थियानो होन, समाज दानायावनो होन, ब्रह्म धोरोमावनो होन, बे आयंआ गासैखौबो गाव दिथा होनानै गथ' गथाय जे खांनांगौ, गथ' गथायखौ जे फोरोंनानै हाबा हुखा होनांगौ, बेफोरखौ गासैबो समाजनि थाखायनो बावगारजोबदोंमोन। गावनि न'खरनि बै समाव बे गामिया माब्ला फैजेननायमोन बेफोरखौ एसे मिथियो नामा? बे फैजेननायखौ रावबो खोन्थानो हाया। 1875आव जोंहा बय रायजो जाफैदों। 1875आव जोंहा बय रायजो जाफैदों। अब्ला बे गामिया दंखायोमोनब्लाबो सोर दंमोन बेखौ मोजाङै खोन्था रोङाखिसै। मानो होननानै बुङोब्ला बै समाव फालांगि खालामग्रा मानसिफोर दंमोन, दंफां फालांगि खालामो। ओजोंहाय हाजो गुदिनिफ्राय दंफां दानै ओरैहाय धुबुरीथिं हरनाय बेबायदि दंमोन। दा बेबायदि थाबोनायाव जोंहा एकदम गौमायैनो जोंनि भागिफ्रा जेरै महेश्वर ब्रह्म होननानै आयं लान्जायगोरान, बे जे बाजै हटेल दं, बिनिफ्राय ओजोंहा मा होनो बिशाल मार्केट, बे गासैबो आयं महेश्वरा जोंनि भागिया आवग्रिना लाजोबदोंमोन। जोंहाबो बे आजिखालि कर्ट जानाया, क'क्राझार कलेज जानाय, रेल स्टेसन जानाय, ओमफ्राय नैबे बाङालि स्कुल थांग्रा लामा गैया होमबा, बे ओनसोलखौ जोंहा दाखिनानै लादोंमोन। नाथाय रावबो बेखौ नायग्रा गैयैखाय हगार होफिनजोबदों। जोंहा बे समाव बाथौ धोरोमानो दंमोन। जोंनि आफामोनहा गद बाथौनि गासैबो मोन्थोरफोरखौ रोंजोबोमोन। आफाया बांसिनै रोङोमोन। ओमफ्राय आदै तारामणि ब्रह्म, बिनेश्वर ब्रह्मनि बिफा, बेबो रोंगौमोन। आयंआ बे बाथौनि सायाव बे रोंगौब्लाबो बे गरन्थ लायामोन। मानो होननानै बुङोबा कालीचरण ब्रह्म बाबाजिया आबौनि आमोलावनो बे भातारमारियाव फैनानै गासैबो धोरोमखौ फोसावदोंमोन। आरो मोनसे जाथाय जेनाखि समस्या, बे समस्याखौ, बे जाथायखौ बियो फोसाबनानै थांदोंमोन कालीचरण ब्रह्म बाबाजिया। बे जाथायाबो बुंथावथाव जे मानसियानो माने मा होनो मैदेर गं बा मैदेर हाथाय बा गान्दा गं खावोब्लालायनो खुरिया बेरोनो। बे खुरिया बेरो होननाया जोंहा आबौ उन्दैया खुरिया दंमोन आथिङाव। बेखौ कालीचरण ब्रह्म बाबाजिया फैनानै गावनि आध्यात्मिक गियानजों बियो ओरैबायदि माबा खालामदों, मिराकोल अर बायदि जोंहोनानै बिनि गासैबो खुरियाखौ मोजां खालामदों। बिनि थाखायनो आयंआ अगाध बिसास खालामोमोन। आरो बेयो सेंग्रा समनिफ्रायनो ब्रह्म धोरोमखौ आजावनानै गावबो पुर'हित जादों। जिहेतु बे नोंथांमोननि गामियाव फैदोंमोन, बेसेबांसो समाव फैदों? 1903-4 बेबायदि समाव। जिहेतु नोंथांमोननि गामियाव बाथौ धोरोम सिबिनाया गोबां बोसोर जाबाय,
खै बोसोर जाखो ओरैनो बे गामि बाथौ धोरोमखौ सिबिनाय? हमना लादो जे 1875निफ्राय जोंनि बहाय बाहागिफ्रा फैदों, जोंनि माने आबौ आयंमोनहा फैदों। बिनिफ्राय आथिखालसिम सानना लादो बाथौ धोरोमा दिनैसिमबो दङ, नाथाय खावसेयानो जोंनि फोलेरारि, जेनेबा जोंनि भागिफोर, दा जोंनि भागिनि बिबोनांफोर आरो जोंनि भागिनि खुरमाफोर, बिसोरखौ नागारनानै समान समान, गोदोथ' बारा न'खर गैयामोन, 37सोल' दंमोन। बिनि बिथोराव हमना लादो 20आ ब्रह्म धोरोम आरो 15आ बाथौ धोरोमाव दं। जेनेबा गोदो जों उन्दै समाव, आं गोरलै सम, बे समाव हदौ आसाम बर' कसारि सन्मेलन जोंनि नैबे न'जोंनो थाङोमोन, नैबे न' सेरजों ओरै लामा, बैयाव फोथार गेवलां दंमोन। बेखौ जोंनि गामिनि मानसिफोरा गुलि होननानै बुङो, गुलि। बे गुलिखौ बारनानै आरो मोनसे बैग्रिबारि दं, बे बैग्रिबारिखौ बारनानैसो गोथैसालि। ओमफ्राय बे गौरां दैमाया बै आथिखालनि रियेलिटि स्कुल सेरजों बोहैलांनायमोन। ओमफ्राय बेवहाय माने ओरैबायदि दंमोन, सानसारा होननाय नैसिनल' आथिङा बिसिमल' दैया, बेजों बार थांलाय फैलाय खालामोमोन। ओमफ्राय बे सानसारायाव मा होनो खासेव बिदै मोनसो गारोमोन, ओमफ्राय दाउ सेनदेद्रे, बे थुरिबारि फिसा फिसा जायगायाव दुलाबाथा थाखुमानाय, बेफोरखौ मोनसो गारोमोन। ओमफ्राय बिनि खाथियावनो ओरै खोलाहा माबा दंमोन, नयासारा होननाय बिलो। बोथोर सम, औ, सिगां समाव नोंथांमोननि समाव माबायदि जायोमोन बैसागुआ? जोंनि समाव बैसागुआ बुंनो थाङोब्ला बे जायगायाव ओरै खार गामिखौ बाद हो, थेङापारखौ बाद हो, खासिबारिखौ बाद हो, बे गामियावल' गोम गोम बैसागु मोसायोमोन। सिख्लानि सिख्ला, बुरिनि बुरि, सेंग्रानि सेंग्रा, सेंग्रा जालियानि सेंग्रा जालिया। जों सेंग्रा जालियाव मोसायोमोन। आदा बिनेस्वर ब्रह्म, बे आंख्रुइ देरसिन 3 बोसोर, बेजों आंजों दैदेनोमोन। मोसानायाव जों सानैजोंनो मोसायोमोन। गुबुनफ्रा बे औवा बिखब बेखौ दामोमोन, जथा दामोमोन, हिन्जावफोरनिफ्राय जाबख्रिं लानानै दामोमोन। बेफोरखौ दामनानै जोङो मोसायोमोन। दा बेखौनो बुंनो सानदों, जोंनि गामिया मानो भाथारमारि जाखो? बेबायदि रिउ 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 बेबायदि माने बिराद गुवार हायाव जेब्लानाखि गोलोम बोथोराव बेदिनो हाथर बुख्रुबबाय थादोंमोन फाथो फोनो थाखाय। बेबायदि समावनो जोंनिफ्राय जोंनि सासे मानसिया बेयाव आबाद खालामदोंमोन। बे आबाद खालामनायाव बे ओरैबायदि गोसो होनानै आबाद खालामदों, समाय बेसेबां थांदों पात्ता गैया। बे समाव ओंखाम उखैबाय, दै गांबाय, 11:30 12ता जालायबाय। लामाथिं नाहरै बिसिया गुबुन सानाव ओंखाम ओंख्रि लाबोनाय बायदि बे दिनाव थाबै लाबोआखै, एसे गोबावजों लाबोदों। नेयोसो नेयो, गैया, दे दा लाबोगोन बे होननानै खामानि मावबाय थाबाय, गामोन मावबाय। दै गांबाय, दै गैया, ओलोसो जाबाय, नाहरबाय, एकदम गोलोमदै फुगारबाय, मेगना मोले मोले जाबाय। बेसेबांबा गोजानाव नुहुरबायनो जे बिसिया फैगासिनो दं। ओजों रायज्लायनोबो हाला, माबाया रानथेबाय, गारामाया दै नांथारगौ। बे हाथुरा जे लादोंमोन, माबा अन्थाइ हाथर बुख्रुबबाय गैया होमबा, बेखौ लानो फैद' माबार फैद' हाब मानो बे आखाइ फायखन गन लानानै आंखौ बुनो होननानै मानो बिदि लेंहरखो? गुबुन दिनावथ' बिदि खालामामोन। ओरै सानबाय आरोखि, आंखौ बुनोसो सेस्था खालामदों नामा बे? एथ' न'आव आं खस्थ' मस्थ' खालामनानै गथ' गथायजों माने माबा होनानै बिसोरखौ जाहोयै लोंहोयै आङो
सङै खावै बन गैया अर गैया लाबोलायबाय संनानै दुखु खस्थ' खालामना आरो आंखौसो बुनो थाखाय नाजाबावदों र' होननानै बिदिनो सानबाय ओमफ्राय नाहरबाय मा थाद'खो मानो थाद'खो फैद' लेंहरबाय आयौ होमबालाय आंखौसो बुथारनो नै आं नोंजों बुजानो थांबाय बाया ओरै होननानै ब्लद थांफिनबाय नालाय दानाथ' उफाय गैला हा थांफिनबाय मा जाखो मोखां सोम जाबाय माबाय बावहायनो बिखा गावबाय बिखा गावनो गोग्लैसोनानै थाबाय बेबायदिनो थैदोनो दै गांनानै दा बिनि थाखायनो बै समावथ' बाङालिफोरसोमोन नालाय बाङालि भाषाया जोंनाव बे सारा गवालपारायाव सोलिजोबो गुवाहाटिसिम बांला भाषायानो जाजोबोमोन मिडियामानो बांला नंखायनो भातारमारि फिसाइ बुथारग्रा जायगा बिदि होननानै प्रसार जादों आरोखि भातार माने फिसाइ बांला सोदोबाव दा इंराजफ्राबो बे बाङालिफोरनि खोथाखौसो लाबाय फिसा लेखा गोरों जाथ' रोङा बेबायदिनो आरोखि ओमफ्राय नाथाय जोंनि मानसिफ्रा बुंनो नागिर नङालै बिदि नङा माथो बे ओनसोला बिराद बाथाबारिमोन एंखोरबारि बाथाबारि जेरावबो हाबनो हायो बे बाथाबारिनिफ्रायसो जोंनि जायगानि नामा भातारमारि जादों होननानै क्लेम खालामो आरोखि जेनेबा जों बुंदों बेबायदि भातारमारि गामिया बै फिसाइ भुटाननिफ्राय नङा बाथाबारि एंखोरबारिमोन बे जायगा बिनि थाखायसो भातारमारि जादों बाथाबारिनिफ्राय भातारमारि जादों बिदि होननानै जों बुंनो नागिरो दा बे जारिमिनबो नङा माबो नङा मोनसे मा होनो सल' बायदि जाबाय सल' बायदि जाबाय जेखि जाया बे गामिना थोगोर जानानै थाबाय बावहाय बुंनो थाङोब्ला नैबे आथिखालनि साइन्स कलेजनि सानजाना दावराय गाबनाय होनोमोन दावराय नबथि सानावनो दावरायफ्रा बिराद मोसायोमोन मोसा लख्रा बारस'नो हायामोन मोदायफोरबो दंमोन बिथिं थांनो हायामोन जेब्लानो बे लासै बे फालांगिगिरि बाङालिफ्रा बांलादेशनिफ्राय फैनानै एफा हाग्रायावहाय माबाय बै बाहागिफोरनिफ्राय बिबाय जोंनो बेवहाय एसे थानो हा होथ'दो मा होथ'दो ओरै होनबाय होआ ओमफ्राय जेब्ला लासै ट्रेक्टरनि जुग फैबाय ट्रेक्टरनि जुग फैनासो बेखौ हालेवनानै साफा खालामनानै माइ गायग्रा जादों बे समाव फरायनायनि बेलायाव माबायदि जौगादों बेहाय बे समाव मा स्कुल दंमोन जोंनि फरायसालि दंमोन स्कुलाथ' LP स्कुलाथ' जोंना भारत उदांस्रि उनावसो जादों बेवहाय 1952 बेवहाय गायसननाय जादों LP स्कुल नङाबा जोंना टाउनाव हाबहैनांगौ नङाबा खाग्राबारियाव हाबहैनांगौ खाग्राबारि दं ओमफ्राय बै लावदङाव दं ओमफ्राय जेरावबो स्कुल गैया बे खाग्राबारियाव जोंनि आयंआ बै समाव गाव हाबा जायैयाव अब्ला बियो जरहाटआव नर्माल ट्रेनिं लाहैदोंमोन हजोंबो मास्टार मोनदों ओमफ्राय ओरै आपार आसाम लवार आसामजों फैनानै अभायपुरियावबो साख्रि मावदोंमोन लास्टआव बे खाग्राबारि बनगाव खाग्राबारि LP स्कुलनिफ्रायनो बियो खामानिखौ नागारदों मास्टार साख्रिखौ बे रुपनाथ ब्रह्मनि बिमानै बावनो दंमोन बे शिलंनिफ्राय फैबा फिसाफोरखौ लानानै बाव फैयोमोन गासै आं एसे गोसोआव फैदों जिहेतु गोदो माखासे खेलाफोरखौ गेलेयोमोन नोंथांमोननि समाव मा खेला गेलेयोमोन जोंथ' खै होननाय खै ओमफ्राय मा होनो बाथाखौ गेलेबाय ओमफ्राय आबर बिबार दैयावसो गेलेयो ओमफ्राय दारिया फान्दा गेलेयो ओमफ्राय माबा मोनसे फिथर लालायनानै खुबैलायनाय मा होनोमोनथाय बेखौ गेलेयोमोन जों बाथा सिस्टेम बायदि बेबायदि गेलेयोमोन माने जिसुनाव खाथियाव गोग्लैसोमहैबाय बेनिफ्राय उनावहाय बोखांनानै हस्पिटालाव लांबाय डेथ डिक्लेयार खालामबाय दा बे थैलांबाय जे जाथिनि जे एथ' गिदिर खामानि मावदोंमोन बयनिख्रुइबो 1 नाम्बार फालांगिगिरि दंफांनि बेबो सेस ओमफ्राय जादा बिसोरनि खोथा बे आबसुआ लखिमपुर सेसनाव थिरांथा लाबाय मा जे
रमान स्क्रिप्टखौ जों आजावला देबनागरि स्क्रिप्टखौनो जों दोनगोन बेखौ सिम्बोर गामियाव रायलायबाय क'क्राझार डेलिगेट हाउसआवनो गुसुं गुसुं रिभल्भार लानानै नोंखौ थुलाय आंखौ थुलाय बैखौ थुलाय बिदि खालामनानै हाबफैबाय हाबफैनानै एकदम माने जिउआ देरसिन ना नोंनि डिसिसना देरसिन बेफोरबायदि मोनसे माबा होबाय थ्रेटेनिं होबाय ओमफ्रायथ' आंथ' एक्जिबिसन स्टलनिसो बिगोमा बे समाव बैथिं मा जादों खबरानो गैया उनाव हर गेजेराव खोनानो मोनबाय दहाय थांखांबाय सोर थांखांखो ओरै पार्टिया फैदोंमोन बिसोर थ्रेटेनिं होनानै थांबाय ओमफ्राय दा उनावहाय बे बाथ्राखौ लानानै बै बांगाल दबायाव सावरायहैबावबाय बांगाल दबायाव बेनो फाइनाल जाबाय माने देबनागरियानो फाइनाल जाबाय बेखौ डिक्लेयार होबाय भारत सरकारजों रायज्लायनायावबो भारत सरकारा बुंबाय जे सिज फायार खालामनो फैयोब्ला नैबे पइन्टखौ जोंनो नांगोन ओरैनो बुंखानाय दङ भारत सरकारनो दा BLTखौ बिसोरथ' गिख'मोन भारत सरकारजों रायज्लायनो थाखाय थांनो हाया दा आदा बिसरा बिसोरखौ लानानै बिनेस्वर ब्रह्मआ लानानै थांदों थांनानै आरो बाव रायज्लायनानै फैदों एग्रिमेन्ट सिङाव खालामनानै फैदों ओमफ्राय बे रोखोमैनो जोंनि रावखौबो भारत संबिधाननि 8 सिडुलाव सोगोन होननानै जोङो बर' थुनलाइ आफादखौ लानानै थांनानै बेबायदि एग्रिमेन्ट जाबोदों ओमफ्राय बेबायदिनो जोंनि रावा भारतनि मोनसे गनायजाथाव राव होननानै गनायजादों दा बेखौनो जेब्लानाखि बियो साहित्य सभानि प्रेसिडेन्ट जाबाय थायो अब्ला बेखौ थ्रेटेन होबाय थादोंमोन 17 तारिखआव आं गुवाहाटीयाव थांदोंमोन 17 तारिखआव आंखौ बुंदों गिनो नाङा आंखौ गावथारलांदों थेवब्लाबो नोंसोर दागि जाथिनि थाखाय खामानि माव आं नोंसोरखौ सोरगोफुरिनिफ्राय मदद खालामहरबाय थागोन बे धरननि डाइरेक्ट बुंदों आं होनदों सम थासान्दियाव नोङो जोंहालाय बर'फ्रा BLT दङनो भलुन्टियार्स पस्ट दङनो फोथैना थागोन बिसोरखौ लानानै नों एसे मोजाङै थाबा मा जायो नाङा फंबाय नाङा रावखौबो नांथ्रा बुथारलांदों गावथारलांदों रावनिबो सहाय नाङा आङो ओरै होननानै बर' राव बर' जाथिया दुइसिन जाया आंनि जिउआ देरसिन जानो हाया आंनि जिउआ दुइसिन बिदि होननानै बियो बुंबाय अखानायै सानसे थाबाय आरो बिनि नेक्स्टआवनो गावथार जाबाय न'आवनो फैना गावथारलांबाय बारे बारे आं बुंदोंमोन नों गावथार जानो नाङा बै समाव बम ब्लास्ट जानाय समावबो बेखौ टारगेट लादोंमोन ओमफ्राय बियो सानफ्रामबो अफिसाव थांनायनि सिगां दिसपुर थानायाव लिरनानै थांनांगौ जादोंमोन आं उपस्थित दङ जेराव थाङाखै बे रोखोम बिनिफ्राय बुंनो थाङोब्ला बर' थुनलाइनि सायावबो जोंहा गोदोनिफ्राय आयंआ सेन्ट्रेल कमिटिनि मेम्बार बर' समाजनि दैदेनगिरि क'क्राझार प्राइमारि बड' साहित्य सभानि प्रेसिडेन्ट बर' समाजनि प्रेसिडेन्ट ओमफ्राय नैबे सिलभार जुबिलि सेसननि रिसेपसन कमिटिनि प्रेसिडेन्ट बे रोखोम मावबोदों दा बिनि थाखायनो ओमफ्राय 1950निफ्राय 1980 सिम आयंआ बे लकेल थानानि आफादगिरिमोन लकेल थाना ओंखायनो बै समाव रावबो पुलिसफ्रा जोंनि गामियाव हाबनानै उपद्रब खालामामोन आरो बे गामिखौ मा होनो एखेबारे ओरैबायदि माने सानोमोन बिसोरो बेवहाय माने सान्तिप्रिय गामि बे बाव हाबनानै जों खुनुदिन गन्दगल खालामहैनो नाङा होननानै बुंखानाय दं दा बे रोखोमैनो रावबो हाबनो हायाखैमोन नाथाय बेखौ होननानै जेब्लानाखि बर' फरायसानि मुभमेन्ट जाबाय बे समाव आंनि आदाया माबा गावबुरा बे गामियाव जोंनाव हरनि 1टा 2टासिम
फैयो सानजा रायजोनिफ्राय फैयै ओंखाम जायो बावनो उन्दुयो एखनबा गिनायफ्रा दै बारनानै बबेबा हाग्रायाव उन्दुयो बेबायदि जालांदों आरो बे हाग्रायाव उन्दुनाय समावबो मोनसे समाव मा होनो पुलिसफ्रा मिथिनो मोनबाय जे आजिखालि भातारमारि गामियावबो बेबायदि भलन्टियार्स फर्स बर' भलन्टियार्स फर्स आबसुनि थाफैयो आश्रय लायो होननानै मिथिनो मोनदों ओंखायनो बे गामिया बे गामि नङाबानो पिटिसिनि आन्दलनावबो बेवहाय बिराद मानसिफ्रा बाहागो लाफैदोंमोन ओमफ्राय बे बाहागोआव अखानायै बिनिफ्रायनो सारि ओंखारलांदोंमोन नैबे साइन्स कलेजसिम बेयाव माने लाइन जानानै बे माबाखौ मा होनो प्रसेसनखौ मनकेश्वर बसुमतारी प्रफेसर आरो कनकेश्वर नार्जारी बिथां सानैया दैदेनदोंमोन बे समाव दम्बुधर ब्रह्मआ एसे एसकेपिस मानसि जेब्ला मैखोम आन्दलन जायो एसे एरायनानै थायो होमबा बे बुहुम फरायसालिनि ओरै LLB फरायनो थांलायबाय फरायनायावबो मोजां LLB पास जादों MA खौनो डाबल BT आरो LLB दम्बुधर ब्रह्म ओंखायनो कनकेश्वर नार्जारीजों मनकेश्वर बसुमतारीजों बेखौ लाङै जेब्लानाखि शान्तिनगर हाबहैयो दै सारलाबायबाय दै सारनानै माने गावबाय जोंनि मानसिफोरखौ जेरावथ' दावखोलांबाय नालाय गावबाय गावनायनोनो बहुद मानसिया जखम जाबाय बहुद मानसिया थैबाय बेबायदि थैनानै थै गोजा जाबाय 22 मे 22 तारिख अब्ला आं गैला 19 तारिखआव जेब्लानाखि बाय इलेक्शन बैखर जायो बे बाय इलेक्शन बैखरनि थाखाय जेबो आन्दलन जादोंमोन नालाय 19 मे 1968 अब्ला जोंना सेन्टारा होबथाहैनांगौ सेन्टारा थिथागुरियाव थांबा आदै तारामनियासो थांनांगौमोन बेना ग्रुपानो थाब ओंखाराखै नालाय आंसो दैदेनलांबाय हौवाफोर 7 हिन्जावसा 17 जन लानानै जों थांनानै जोंखौनो फार्स्ट दैखांनानै लांबाय अब्ला बबेनिफ्राय लाबोनानै क'क्राझारनि जेला भर्तिजों दोननो जायगायानो गैला जोंखौ आरो थानानिफ्राय धुब्रियाव लांबाय धुब्रियाव दोनहैबाय धुब्रियावबो जेव जाहैजोब्बाय ओमफ्रायथ' जगेन्द्र कुमार बसुमतारी एक्स प्रेसिडेन्ट बड' साहित्य सभा बिथांखौबो मालाबानो हमनानै दोनहैबाय मिसा एक्टआव ओमफ्राय रन्जित कुमार बरगयारी बेखौबो हमनानै दोनहैबाय बिदिनो हमनानै ओमफ्राय बै समाव बर'नि सासे गिदिर डाक्टार दंमोन चन्द्रमोहन ब्रह्म बिलाट फेरत लन्दननिफ्राय एफारेस ना मा दङ बेबायदि बेखौ पास जाना फैनाय बे बुंबाय जोंनि गथ'फ्राथ' बेबायदि जानला मोनला लेथ्रा फेथ्रा थाया जोंनि गथ'फ्रा देलायनानै थायो पाउडार नांगौ बिसोरनो साबोन नांगौ बिसोरनो स्नो नांगौ बिसोरनो गेलेनो थाखाय केराम बर्ड हो लुडु हो ओरै होननानै अर्डार होबाय जेलाराथ' सासे गिदिर डाक्टार एफा गिदिर डाक्टारनि खोथाखौ लायाबालानो थायाखिसै लाबोनो होफैजोब्बाय अखानायै अर्डार जाबाय ट्रेन्सफार टु शिलं चन्द्रमोहन लोगो ट्रेन्सफार जालांनानै बावहाय 7 दिननि उनाव आफाया बिसोरखौ माबायाव मा होनो जामिनाव लाबोनायसै बिसोरखौ जामिनाव बोखांना माने लाबोबाय 7 दिन उनाव गबोबाय 7 दिननि उनाव बे दिनावनो जोंखौ ट्रेन रेलजों फैबाय जोंखौ माबाजों लांबाय बासजों लांबाय गुवाहाटियाव जोंनि गामिनिफ्राय 7 आं सासे रामेश्वर सासे सम्बारु सासे ओमफ्राय सानै एम्बु सासे बे 7खौ दोनहैबाय हजोंहाय 12 दिन थानानैसो आरो आफाया जोंखौ जामिनाव लायदों आरो बे गुवाहाटिनिफ्राय सेसन कर्टनिफ्राय बे केसखौ लाबोनानै क'क्राझाराव 1987 बे 60नि खोथा 87आवसो बे केसआ जोबदों आं हारसिं एटेन्ड जाबाय थानांदों आरो बे समाव मालायफ्रा रंजा बाजा जायोब्ला आसाम आन्दलननि सेकेन्ड रिफाइनारि नांगौ होननानै
माबा दाबि खालामबा थाबाय था स्टेटमेन्ट होबाय था बे रोखोम जादों आरो दा ओंखायनो जोंनि बर' भातारमारिया जेरावबो कन्ट्रिबिउसन दं PTCआव कन्ट्रिबिउसन दं रमान स्क्रिप्टआवबो आंनो बे क'क्राझार जिल्लानो जथ' बिजाब नांगौ बै समाव आं आबसुनि स्पिकारमोन अल बड' स्टुडेन्टस इउनियन स्पिकार आरो क'क्राझार जिल्लानि प्रेसिडेन्ट औ मोननैबो सालायदों बेखौ थानेश्वर बर' प्रफेसार दंमोन बि बर' कलेजाव बेजों लोगोसे मावफानानै बे टेक्स्ट बुकफोरखौ आङो लाबोनानै रानफैजोबदोंमोन जों क'क्राझार ओनसोलाव ओमफ्राय बेबायदिनो रमान स्क्रिप्टनि मुभमेन्टआव जोंहा समबार होननाया नैबावहायमोन आदैनि नङा बबेनिफ्राय नुहुरो बे खाथि नङा बे समबार होननाया मैसो गुमनानै लामा सामा दंलाबायोमोन बेखौ हमनानै लांबाय रावबोथ' मिथिया जा गोमाबायसो सानदों बेखौ बहाबा गिनानै खारखुमा लांबाय मा लांबाय नङा खारखुमाखौ हमनानै लांनानै जेलाव थैदों समबार बेबायदि बे जोंहा मुंख्लं सासे जाबाय आरोखि रमान स्क्रिप्टआवबो बर' भातारमारि गामियाथ' जों गोदो मात्र 40-45 घरल'सो दङमोन गामियाव माने मावै दाङै रायजो जानाय लासै लासै नैबे बे सिलभार जुबली खुंनायनि उनावसो दिनै एसे गाबोन एसे बायह्रानिफ्राय फैनानै मानसिफ्रा हा बायनानै थाफैदों आरो बे गामिया जों गोदो जयै रावजोंबो नांलाय खमलाय जेबो गैयामोन मोजां मिलि जुलि रायजो जाबोदोंमोन बेवहाय जोंनियाव गामियाव गामिनि गाहाय जों मिथिनो मोननायाव आं मिथिनो मोननायाव आंहा बिमायं जायोमोन आयं जगेन गावब्रा आरो बेनिफ्राय आमाइसो चक्रमणि बर' समाजनि प्रेसिडेन्ट गवालपारा डिस्ट्रिक्टआ गोदो बङाइगाव क'क्राझार धुबुरी मोनब्रै गवालपाराजों मोनब्रै जिल्लानि गेजेराव मोनसेल'मोन आरोखि गवालपाराल'मोन बे गवालपारा जिल्लानि प्रेसिडेन्टआ जोंनि बे गामियावनो दङमोन बिनि नामा जादों चक्रमणि ब्रह्म दा बेबायदिनो 1957 सनाव जोंनि गामिनिफ्राय प्रथम दिल्लीयाव थांजेनदों आरो आं मिथिनायाव PTCनि आन्दलन बेफोर गासिबो जों लागोनिफ्रायनो जागायजेनलाङो मानो होनबा फैनानै जों लागोनाव जमा जाफैयो जमा जायै बेनिफ्राय क'क्राझार टाउनाव क'क्राझाराव आन्दलन खालामहैयो बेबायदिनो आं नुबोनो मोन्दों आरोखि दा बेबायदिनो जायै जों दा बे बर' भातारमारि गामिया माबोरै जाखो होनना बुंबा आं मिथिनायाव आंनि आइडियायाव आं सान्दों भातारमारिया दानि रुपाथि नगर बैराथि नगर बेफोर गासिबो बाथाबारिजोबमोन ओमफ्राय नैबे चक्रमणि न'नि सोनाबजायै गाम्बारि बिल होननाय जायगा दङमोन बे गाम्बारि बिलाबो गासिबो बाथाबारिजोबमोन बेवहाय जोङो फाल्गुन चैत्र मासफ्राव हाग्रा सावनानै सेसा जिनार जाहामेलाय बिदिनो लख्रा पर्यन्त थायोमोन बे जायगायाव बेफोरो जों होसोबायोमोन होसोनाय नुबोदों दा बेबायदिनो जोंनि बर' भातारमारि गामिया बे बाथाबारिखौ गोदो बाथाबारि होननानैसो आं जानांगौमोन खिन्थु बेवहाय गुबुन हारिनि कर्मचारिफ्रा अफिसारफ्रा फैनानै बाथाबारिखौ भातारमारि बे फिसाइ बुथारग्रा गामि होननानै दा जों बुंजायो आं मिथिनायाव मैदेर खर'आ हाथिमाथा जादों औवाबारिया बासबारि जादों दा बेबायदिनो बाथाबारियाबो भातारमारि जादों आं बेखिनिखौ मिथिगौ आरो जिथु भातारमारि गामि बेनि बेसेबां सनाव गायसननाय जादों बेनि एसे गोसोआव दङ बेखौथ' आं बुंनो रोंला बेसे सनाव गायसननाय जादों मानो होनबा जोंहा आबौआबो बेहायनो दंमोन आफामोनाथ' बे जायगायावनो जोनोम आरो बिसोरल' नङा बेवहाय आफानि देरसिन जायफोर दङ बिसोरबो बे जायगायावनो जोनोम बे जायगायावनो दंमोन बै जोंनि गामियाव हाया बिराद गुवार बुंनो थाङोबा महेश माहाजोना आंनि न'निफ्राय नैबे लामानिफ्राय एकदम बै जगेन गावब्रानि न'सिम बेसेबांबा गुवार
बिसिनि बारियानो मैगं थिलियानो दरथाम 30-35 जन मानसि जायो बिस्रा 30-35 जन मानसिनि जानाय मैगङा गावसिनि बारियावनो मेला आरो मैसो बाथोन गंसे दङमोन मोसौ गलि गंथाम दङमोन आरो थुरि जाबग्रा न'आनो गंनै दङमोन फानसि फाननानै बागानाव हरोमोन साहा बागानाव थोरिखौ ओमफ्राय जायफ्रा थोरि गैया बेफोर बायना लांफैयोमोन गामिफ्रावबो आं बेखिनिखौ नुदों बै समाव नोंथाङाथ' माखासे आन्दलनफोरखौ नोंथाङा नुबोदों बेनि सोमोन्दै एसे फोरमायनो नामा आन्दलनावथ' पिटिसि आन्दलना जाबाय बे गौरांखौ बारनानै आन्दलन जाफैयो जों लागोनिफ्रायनो सुरु जालाङो सुरु जानानै बेनिफ्राय सोरबा बिदिनो आन्दलनाव पुलिसफोरजों गावथारजादों होसोजादों बुजादों खारग्लुं खारसि जादों सोरनिबा न'आव हाबनानै थाखोमादों सोरबा बाङालिफ्राथ' बुंनो थाङोबा बै पिटिसि आन्दलन समाव 60 जननि सिगां बाङालियानो गैयामोन नैबे शान्तिनगराव आं नुनायाव 60 जननि सिगां सासेबो बाङालि गैयामोन इन्दिरा गान्धीनि आमोलाव हिन्दुस्तान पाकिस्तान बे जय बांला जानाय समाव फैनानै बे बाङालिफ्रा बहाय थाफैदों आरो गुरुदेब कालिचरना बेबो फैदोंमोन आं एसे देरनायनि उनाव ख्रिस्टि पार्टि जाफैदों आरो आगय माबा बे कामिनि ब्रह्म थाफैनानै ख्रिस्टि पार्टिखौ फोरोंबाय ओमफ्राय बे समाव आं उन्दैथार नालाय ओमफ्राय जेबो आंथ' लेखाबो रोङा जेबो रोङा फरायनायबो गैया बेनिफ्राय बे बाहागिनावनो आदा बाजैमोनावनो आङो बिमा बिफा गोसोबायदि थानानै देरनानै ओमफ्राय दाना आगयनि ख्रिस्टि पार्टि थांबाथ' मोसानाय बा मानाय लाजिलाबायो नायो सालिम होफैनाय मानाय आदायानो ग्रुप लिडारमोन नालाय बिसोर थांनाय समाव बे कमल कुमार ब्रह्मनि बिफा गुमै मदारामानो ग्रुप लिडार जानानै लांबाय बेनि दैदेननायावनो बेनिफ्राय जोंनि गामिनिफ्राय मोसाग्राफ्रा हिन्जावफोर बिदिनो बे जोंनि आदानि फिसाजो कमलामोन सालस्रि होननायमोन आवगोर होननायमोन बिजिनियाव मोनलांदों बिसोरखौ ओमफ्राय हाबे होननायमोन बुरजा दंमोन आरो ओमफ्राय बे समाव जों गैया उन्दै बेनिफ्राय माबानानै हौवाफोरबो माइ गायनाय मोसाहैनायाव आदा माबानि बे गुमै मदाराम ब्रह्मनि फिसाजो रानिफोरनि सानै बिसोरखौबो थांदों ओमफ्राय बिस्रा एसे बैसो जाबाय ओमफ्राय दामनाय देनाय जों लागोनि गोजा आरो बे समना बेनिफ्राय उनाव जों लागोनिफ्राय माइ गायनायाव खदाल फिसा फिसा बाननानै हौवा हिन्जाव मोसानाय नालाय ओंखाम हैनाय बेयाव बेबायदि देखायहैनायाव बै जयदेब होननाय बेनिफ्राय भीमदेब होननाय ओमफ्राय थैबाय बेरलां होननायबोमोन बेनिफ्राय माबा मा होनो दिपेन होननाय बे माबानि आदानि फिसाला ओमफ्राय बै बांगाल बर'मोन बिसोर आरो ओमफ्राय चन्द्रमहन होननाय बिसोर आरो दिल्लीयाव मोसाहैदोंमोन दिल्लीयाव मोसाहैनानै बेसेबां मायथाइमोन बे समाव 1956 जाहैबाय आरो बिसोर थांजेननायाव बिसोर सेकेन्ड प्राइज मोनबोबाय आरो बिनि उनाव दा नै बिसोर थांनायनि उनाव ओमफ्राय बागुरुम्बाया जों लागोनिखौ बिदिनो आरो रिपाब्लिक डेआव लांनो माबाबावबाय नालाय ओमफ्राय जोंखौ बिदिनो जोंनि स्रिनि माखासेथ' हाबा जाहोलांनाय जायोना ओमफ्राय बिदिनो फ्राय लाल किलानिफ्राय इण्डियान गेटसिम मोसानानै प्रसिसन होनाय सेन्देलबो मोनगाना एखेबारे ओमफ्राय नैबेनोमोन आरो जोंना आदा देरसिन ग्रुप लिडारा नैबेनोमोन प्राइजआ सिला प्राइजआ नैबेमोन बे सिलानो बेनो नैबेखौ हानजाखौ दैदेनदोंमोन आरो बे ओजोंनि माबायाथ' हजों लांनायाथ' गोरों गोरासिन नांगौ नालाय गामिनि हानजाखौ बेंनाया बेनो आरो आदाया ओमफ्राय हजों लांनायाथ' बे गुबै मदारामानो जाहैबाय
ओमफ्राय नै बियो बे आदानि फंबाय आदा उन्दै सेरजा दामनो गोरोंथार बेहा ओमफ्राय बे सेरजाजोंबो बे दिल्लीयाव एसामिसफ्रा मानुहि मानुखिनि मानुहि मानुबिसे बे मेथाइखौ खननायाव आदाखौ लाफादों आरो सेरजाखौ ओमफ्राय बहाय आदाया प्राइज मोनदोंमोन बेहायबो बै समाव होमबा मोसानायावबो बिराद आखा फाखामोन गोबां औ बे समावथ' मोसानायफ्राव बिदिनो आरो जों हायाव मोसालाबायग्रा मानसिफोर ओमफ्राय जोङो जि गियोमोन बे स्टेजाव लिमिननाय ना ओमफ्राय उनाव आरो मोजांसो मोनहैबाय जोङो गिदिंबानो बै समाव जेब्ला बेहाय मोसाहैदोंमोन मा गानदोंमोन गाननाय जोमनाय मा गानदोंमोन बे समाव जों मोसाहैनायावथ' बिराद खस्थ' लादों सिबायफोर बयबो जों लागोआ देरहाबोदों बा जों लागोल' बिदि नङा बर'खौ थिखांनो थाखाय गोदो बिराद खस्थ' खालायोमोन ओमफ्राय चन्द्रहाला गोदोनि थाखो थाखो सिरिथाम चन्द्रहाला एकदम बुथुमनानै ओमफ्राय फुलखुरि मोसाग्राफोरनावथ' थाया फुलखुरि बिदिनो बयनावबो नागिर हरसावदों सिबाय ओमफ्राय दख'ना जोमग्रा आगर बेफोरखौबो हरसावदों आरो लायदों एखेबारे माबायाव दबाहायाव थरुन होननाय दंमोन गोदो बे बिष्णु राभानि हिन्जाव गदाय मनमोहननि फंबाय माबा थरुन होननाय दंमोन बे थरुनाबो खस्थ' लानानै हरै दतमाथिं दबाहायथिं एखेबारे खस्थ' लानानै दख'ना सना बिदि बोखांना हरदों आरो 22 जन मानसि गाननांगौआ सनायाबो फुलखुरिजोब बिदि गानहोदों आरो ओमफ्राय आसाना बे आसान गथा मुथा दंमोन नालाय बेखौ गानहोबाय आरो जोंखौ गिलिरनो गोदो क'क्राझारनिफ्राय माबाजों धुबुरी ट्रेनजों थांबाय जों गुवाहाटिसिम ओमफ्राय गुवाहाटियावसो रिजार्भेसन जायो नालाय गुवाहाटियाव थालाहैनोसै ओमफ्राय गुवाहाटिनिफ्रायसो जोङो दिल्लीयाव थांनांगौ होमबा जों धुबुरीनिफ्रायनो गुवाहाटिसिम हरसे जाखायो ओमफ्राय जोङो गुवाहाटिनिफ्राय दिल्लीसिम फुरा हरब्रै लायो लखनौसिम हरथाम जाबाय ओमफ्राय लखनौनिफ्राय लखनौआव ओंखारनानै थादलाहैनोसै गारि गिदिरा बे दानि गारि खारग्रा गिदिरा होमबासो नुफेरबाय जों दिल्लीनिफ्राय फैनाया लखनौसिम ओमफ्राय बेवहायनो जोंखौ आसरित खोथा आरो जोंखौबा थाबायनानै नाङैफ्रानो फैयै स्टेसनाव दख'ना गाननानै खाम जथा सिफुङाबोथ' जि गोलाव ना गोदो ओमफ्राय सिफुं दोननाय बे गारि नेनाया सानसे थाहैथारनाय जायो फुङाव सहैबाय लखनौआव बेयाव मोसाहैनायाव मा दामग्रा आगजुफोरखौ बाहायदोंमोन सिफुं खाम जथा बेखौ बाहायबाय सेरजा बिदि आरो ओमफ्राय दस्रा जिनिस गैया खामानो गंनैसो दामोमोन ओमफ्राय सिफुङाथ' बे गोलाव गंनैयानो ओमफ्राय बिदिनो सेरजा दामो जथा दामो जथा दामग्राया बै जों लागोनिनो आदा नगेन आरो ओमफ्राय सिफुं दामनायफ्राबो बेलगुरिनि नगेन होननाय सासे आरो ओरै सिथनागुरिफोरनि बिराद सहाय होफैदों सिबायफोर जाय बिथांमोना नोंथांजों लोगोसेनो बेवहाय मोसाहैदोंमोन बै बिथांमोना आथिखालाव दंना गैला दाथ' आङो मोसाखावरि लोगोफ्रा बै समनि आंनि लोगोफ्राथ' माने जोंनिफ्राय देरसिन गोजा बिजिनाव मोनलांनायाबो आवदुर होननायबो गैला आरो आदानि फिसाजो कमला होननायबो गैला कमलाथ' बिराद सुन्दरि खानायखौ कलकातायाव खानाय नखल लादेरदों ना मा होननानै खेंफुना नायजालायनाय बेबायदि खानाया ओरैबायदि समायनाखामोन आरो औ खानाया नैबेनोमोन बेहाय दङ ना नैबेनोमोन आरो कमला होननाया खानाया बिराद ओमफ्राय गुफुरथारमोन आरो मानसिया नैबे जवाहरलाल नेहरु ना औ बे जवाहरलाल नेहरु बे प्राइज होदोंमोन नामा प्राइज होआखै प्राइजखौ न' सिङावसो फिसाजोसो होदों इन्दिरा गान्धी ओमफ्राय नैबे फकिला होननाय नैबे सालस्रि होननाय ओमफ्राय नैबेयो
बिश्वेश्वर चौधुरी आगयाव लांनायनि हिनजाव फिसाजो बिसोरो जोंजों थाफाबा साबनो मोनो नालाय ओंखायनो थाफाहैबाय आरो ओमफ्राय आङो नै बेवहाय आं उन्दैथार ओमफ्राय जवाहरलाल नेहुरुआ आंखौ ओरै गोबानानै नायनाय उन्दैखाय अनाखै बे ओमफ्राय जेला दख'ना होयो होमबा ओरै गिदिंनायाव आं उनाव जाहैदों आरो बिदि जादों ओमफ्राय सेन्देल गैया फैथा गैया गोदो इन्दिरा गान्धीया एखेबारे ओंखाम जाफालायहैयोमोन जे इन्दिरा गान्धी जाहैनायाव जि सिबुफोर बफबजोबनोसै सिगां समाव गोबां मोसानाय रोखोम दंमोन जेनेबा बागुरुम्बा बा गुबुन गुबुन नाम मा मा मोसायोमोन सिगां समावथ' जोङो मोसानाया जोङो माने थुंग्रि गंनै लानानै मोसानायखौ सथ्रलि होनोमोन थुंग्रि गंसे लानानै ओरै सिबनायखौ रोनसुन्द्रि होनोमोन ओमफ्राय खुरै दाउथै लोंनाय होनो खुरै दाउथै जोङो बहायबो आङो उन्दै नालाय माबायाव साहा प्रग्रामाव प्राइज मोनदों जोङो खुरै दाउथै लोंनायावबो ओमफ्राय जि मोसानायफोर खेराइफोरजों सोमोन्दो गोनां नङा होमबा खेराइफोरजों सोमोन्दोआ बे गासिबो सोमोन्दो थाजोब्बाय बै थुंग्रि लानाया गासिबो सोमोन्दो आरो खाम सिफुङाबो सोमोन्दो ओमफ्राय बे जथाफ्राबो सोमोन्दो बेबायदि थाहैबाय ओमफ्राय बे दाउथै लोंनाय जेनेबा खुरै फिसा लानानै बेबो ओमफ्राय खुरैखौ रुजुनना मोसानांगौ बेबो बे खेराइजों सोमोन्दो बैसागुआव मा मा मोसायोमोन बैसागु समावथ' बिदिनो बोथोर गोदानजों बिदिनो मोजां मोननाय गोसोनि मोजां मोननाय बिदिनो माबाफोरखौ बिदिनो सिख्लाफ्रा सेंग्राफोरखौ सेंग्राफ्रा सिख्लाफोरखौ मेथाइ खननाय बेफोरबायदियै मोसायोमोन आरो दासिमाव नोंथांनि बैसोआ बेसेबांसो जाखो दासिमावथ' आंनि बैसोआ 90 खाथियावनो थांबायदां आङो बिदि बायदि जागोन आरो 90 जाबायदां आरो बेनिफ्राय जोङो दिल्लीयाव 1958 आव रेलवे डिपार्टमेन्टआ जोंखौ बे माबायाव पान्डुआव गोदोथ' मालिगाव होनो दाथ' जालुवारि जाबाय माबानि रेलवेनि हेड अफिसा बहाय माबायाव जोंखौ मास मोनसे फुरा RPF पुलिसफ्रा पेरेड गेलेनाय फोरोंनानै बे दिल्लीयाव लांदों जोंहा बिदा फंबाय हौवाफ्रा 7 हिनजावफोर 7मोन दा 7यावथ' जों बिनानाव सासे गैला बिदा फंबायाथ' रावबो गैला सासेबो गैला 7याव दा फंबायनि हिनजावफोरजों दा बिनानावनि बिथोराव जों 3 दङ 3आव आं गेजेर जाबाय आरो आंनि दुइसिन 2 दं ओमफ्राय दा आब' दंबावो आब'आथ' बेमाराव गोग्लैना थाबाय दा बेबो बिराद बैसागुखौ मायोमोन रंजायोमोन मानियोमोन एखे बैसागु जाग्रा बिसोरबो नागारा बिसोरनि उन जों माबायोमोन रंजाफायोमोन आरो जों बुंनो थाङोबा गोदो सिख्लानिफ्रायनो बिराद बैसागु मानियोमोन बैसागुखौ फालियोमोन जों बिदा फंबाय गासिबो रावखौबो माबालायामोन बिदा फंबाय ज' ज' रंजायोमोन बिब' बिनानाव न'खरनि माबाबाबो लाजिलायामोन माने बैसागु बोथोर नालाय बयबो रंजानाय बोथोराव रंजानो लुगैयो नालाय जोंबो बिदिनो रंजायोमोन नाथाय आदाया माबा गोजानाव थाहैदोंबाबो फरायनो बैसागु बोथोराव फैबाथाय बैसागुआव मानो जे एसेबां मोजां मोनोमोनथाय आदाखौ गामिनि मानसिफ्रा ज' लामायाव फैगोन होननानै मिथिबाथाय बरायखानानै लांखायो आथिं आखाइ सुनानै बैसागु रंजानोसै ओमफ्राय गामियावबो गामि न'खर हाबो आरो बेनि उनाव अखानायै बैसागु माबाबाथाय गामियाव न'खरनि गिदिर गोलावफोरखौ खुलुमहैयो आरो बिदिनो गामिनि बुरैनो गाननाय जोमनाय लाबोयोमोन आदाया बिराद अनजायोमोन आरो आदाया थेवबाबो बे बैसागुखौ हले ओरैबायदि रंजायो गावनो मेथाइबो खनो गावबो मोसायो आरो गोदोथ' माबाबो दंमोन ना दमासिबो मागियोमोन दासो गैला
दमासिफ्रावबो बैसागुआव न'खर गोनां गैयि मुगैया आरो जेरावबो बयनावबो हाबजोबोमोन ओमफ्राय बिदिनो मानसिफ्रा बयबो आदायाबो गिदिर गोलावखौ सनमान लायो गावबो सनमान होजायो आरो मानसिफोरखौ बयखौबो अननाय होबाय नालाय गावबो अननाय मोनो आरो आदाया दासिमबो आदाखौ अननाय होयो माने मानसियाथ' गैला नालाय थेवबाबो आदाखौ सनमान होयो दासिमबो दा जों बैसागुखौथ' आदाया माने फांसनखौ हारसिङैनो बोसोरनैखौ खुंदों आरो गावनि पकेटनि फैसाजोंनो ओमफ्राय बोसोरनै खुंनानै बोसोरनैयावबोथ' जों आदायानो खुंबाय गामिनि गोजायैनो जों फांसनाव दा जोंनि जांख्राव पार्टि जांख्राव हान्जाया फार्स्ट खननै मोनखांबाय ओमफ्राय आदाया मा सानखो उनाव आफानि नामै माने सिल माबा बादायनायनि होबाय आरो बोसोरथाम बादायनायजों जोङो बोसोरथामावबो फार्स्ट जानानै जों सिलखौ मोनदों आरो बोसोरथामाव ओमफ्रायथ' दा आदाया लोगो मोनलाङाखिसै माखासेखौनो माबा जेरावखि फांसन जाया जेरावखि माबा जाया माने आदाया जोंखौ दैदेनोमोन आरो लाङोमोन ओमफ्राय जों थाङो गामिनि गावबुराफोर दं नालाय जोंखौ लाङो दा बिनि बिथोराव जाबाय आंखौनो बैसागुनि खनग्रा मोसाग्राखाय आंखौ हास्थायोमोन आरो ओमफ्राय आं थांनांगौ जाहैयोमोन थाङो ओमफ्राय बिदिनो फांसन एरिफ्राव खनबाय आरो फांसनाव बिदिनो गामिनि मानसिखौ आं फोरोङो बुरि हक सिख्ला हक ओमफ्राय बिनि बिथोरावबो जों बारा बैसो जायाखैमोनथ' बे समाव जों बिराद माबाथारमोन आरो एकदम मोसानाया एखेबारे दिनलाय मोसानाय जोंनोबो प्राइजआ फार्स्ट मोनजोबोमोन जेरावबो बै समावथ' गोबां हाग्राबारि औ बे समाव आरो बैसागु बा दमासि बर'फ्रा मिथिंगाजोंनो सोमोन्दो लाखिनानै मेथाइबो रोजाबो बेबायदि मेथाइ नोंथाङा जेरै मेथाइ सुजुयो बेबायदि मेथाइ खनो मिथिंगाजों गोरोबनाय मेथाइ बैसागुनि मेथाइ दं नामा दंनायाथ' दङ आंनाव ओमफ्राय दा माबा बहुद दङ आंनाव ओमफ्राय आं दा माखासेखौ खनला नालाय दा गोसोआव दंखौ आं खनगोन ससे बैसागुनि बारदै सिख्लानि बार खोलो खोलो बार बारनायजों रंगिना संगिना बैसागु बोथोरा सफैलायबाय आय' सफैलायबाय बारदै सिख्लानि बार खोलो खोलो बार बारनायजों रंगिना संगिना बैसागु बोथोरा सफैलायबाय आय' सफैलायबाय खाम जथानि सेरजा सिफुंनि रिंखांनाय देंखोजों बैसागु बोथोरा गोमसारखांबाय आय' मुलुगनि बयबो रंजाखांबाय दुखु दाहाया जोबनो थाङा गोसोनि हास्थायनाय मोननो थाङा मानसिनि जिउआलाय दान्दिसेल' रंगिना संगिना बैसागु बोथोरा बोसोराव खेबसेल' रंजादे मोसादे आइफोर आफाफोर बिदा फंबायफोर बैसागु बोथोराव हानजा हानजा बरायनि जों दिनै बैसागु बोथोरखौ गाजा गोमजा बारदै सिख्लानि बार खोलो खोलो बार बारनायजों रंगिना संगिना बैसागु बोथोरा सफैलायबाय आय' बैसागु बोथोरा सफैलायबाय क्लाबा जोंना 1984आव गायसनजादों बे समाव जोंहा बिदा गेदेर धरनि ब्रह्म आफादगिरि आरो अजय नार्जारि नेहाथारि दा बिथांमोननिजों दंफायोमोन जोंहा आदा बिकास आदा बिरेंसि बिथांमोना ज' जानानै बे समाव दादों आरो बे क्लाबखौ 1984आव एस्टाब्लिश जादों
बा क्लाबा ओरैबादिमोन जोंना बेबादि न'बो गैयामोन माने बिसोर बेसर फोनानै हा लागायलायनानैसो बानायदों आरो बेखौ बिराद खस्थ'यै ओमफ्राय बिनिफ्राय 1986-87 आव रेजिस्ट्रेसन जादों 2005निफ्रायनो दं आङो क्लाबाव ओमफ्राय उनाव ससियेल सार्भिसनिबो जाबोबाय थादों दा मावबावनो आंनो आफादगिरि आरो दा क्लाबनि सोमोन्दैबा जोंनाव क्लाबावथ' बयबो मिथिगौ क्लाबाव डिपार्टमेन्ट दङ कालसारनि स्पर्ट्सनि ससियेल सार्भिसनि आरो जोंहा बिदिनो बायदिसिना गामिनि समाजनि खामानिखौ जों आखाइ होजोबो क्लाबा जों बिदिनो बल गेलेनायफोरखौबो बानायबोबाय थादों खुंबाय थादों लिग होबाय थादों आरो कालसारेल लाइनाव जथ' बे फांसन खुंदों बे सुबुंथिं थान्दै बिनेस्वर ब्रह्म बेजोंबो जों हेफाजाब होबोयै जोंनो दा आलादा दाना होननानै रंजालि बैसागु फालिग्रा आफाद दाना होननानै दा बेजोंबो जयै जों खुंबोबाय थादों बिदिनो जोङो बहुद गेलेनायावबो जोङो स्पर्ट्सआव क्रिकेट होन फुटबल होन भलि होन बेडमिन्टन होन जों गासिबो खेलायाव आलादा आलादा गेमाव जों सेंग्राफोरखौ गेलेहोबाय थादों आवगोल समावबो आरो दा जोंनि समावबो सेंग्राजों गेलेनायावबो जोंहा बिदिनो सानै साथाम साख्रिबो मोन्दों आरो आर्मियाव सासे मोनहैदों बे आर्चारि गेलेनानै आरो बिदिनो सोरबा सोरबा पुलिस मोननायबो दङ एथलेटिक्स गेलेनानै बे जाहैबाय इन्टार क्लाब डिस्ट्रिक्टआव जायो आरो जोंना बेयाव मोननो हादों बिदिनो जोङो ओरैनो थायाखै मावबाय थादों सिगांनि आफादगिरि नेतारि मावदों आरो दा जोंनि समाव मावबाय थादों जों हारिमुनि बेलाखौ होनोबाथ' बिराद दावखोनाय जोंना मानो होनबा बै समनिफ्रायनो जोंहा नाम दंखायो जारिमिन दंखायो बाथामारि गामिनिफ्राय 1956-57 दिल्लीयाव मोसाहैनाय सोरबा सोरबा गोमालांबाय सोरबा सोरबा दं दाबो आबौ आबै आयंमोन जानाय दा बैखौ नायबोनानै जोङो नैबे बैसागु फालिनाय दा सुबुंथि थान्दै बिनेस्वर ब्रह्म बे खुंजेनदोंमोन 1997 आव गावनि बिमा बिफानि नामै आबौ तारामणि आरो आबै सनाथिनि नामाव बे बोसोरब्रै खुंलांनो हादों आरो गाव थैजासिमाव गावनो गासिबो बानजोबो बे समाव मा नांगौ खरस पाति गासिखौबो खिन्थु जों खुंनानै होयोमोन आरो क्लाबा बे संसार क्लाबा ओमफ्राय बेयाव बेनि थैखांनायनि उनाव जों क्लाबजों रायजोजों ज' जानानै मोनसे बैसागु फालिग्रा आफाद दाना होदों बिनेस्वर ब्रह्मनि नामाव आरो सुबुंथि थान्दै बिनेस्वर ब्रह्मनाव ओमफ्राय बेयो फालियै दिनै दा 25 बोसोर जाफैबाय 2000निफ्राय नालाय ओमफ्राय बेखौ जों सिलभार जुबलि फालिनो आखायाव लानाय जाबाय देग्लाय 21आवनो एप्रिलनि माला बिदिनो जों जथायबो खुंदों आनसलिकनिजों क'क्राझार आनसलिक बैसागु फालिग्रा आफाद दं नालाय जों गामियाव जादों एखनबा दस्रा गामियाव जादों जथाय खुंनायबो जाबाय थादों आरो मालाबा सम मिलियोबा जथाय खुंनायबो जाफिनगोन दा जों बे हारिमुनि बेलाखौ बुंनो थांबाथ' आं दा बुंनायानो ओमफ्राय जों क्लाबनिफ्राय 2023 आव जों मोनसे वार्कशप लादों बागुरुम्बा मोसानाय आरो मोसाग्लांनाय 10 दिननि थाखाय आरो बेयाव जोंना बे आदा दिलिपमोन बालांबा आदामोन मोसाफोरखौ मास्टार बिसोर दा बेयाव जथेस्थ' आं नुनो सानदों गथ'फ्रा रोंदों 10 दिनावनो बे बागुरुम्बा मोसानाय आरो मोसाग्लांनायखौ बे उन्दै आरो क्लास 7-8 फरायनाय सोरबा 9-10बो दं दा बिसोरखौ सम जों जोंनि 26 जानुवारि बा 15 आगष्ट'आव जों बे फोरबो फालियोब्ला मोसाहोयो आं नुनायाव जथेस्थ' मोसानो रोंदों सासेया खामाव दा जानानै दं आरो सासे आदा जंगलनि फिसाला होननाय गोजोन नाम दा बे ओरैबायदि दामनो रोंबाय खामाव एक्सपार्टथारसो सेरजाबो रोंबाय सिफुंबो रोंबाय बे वार्कशपनि गेजेरजोंनो थुलुंगा मोननानै मानसिया जाहैथारबाय आरो बे गाव दा अबेबा एकाडेमियावबो हाबनानै दंहैयो मोजाङै जादों आरो बेनि माबाखौ दा नुनानै आं जोंनाव दा 387 न'खर दं ओरैनो बिदा फंबाय गावनायखौ लायोब्लाथ' 500नि बारा जागोन बे सासे गार्जेन बा पेरेन्टसनियाव हाबफाजोबखायो नालाय साब्रै साबा जुदा जालायदोंबाबो दा 387 इदाइनसा जोंहा साब्रै दं सानजा सोनाब साहा खोला पपुलेसना जाहैबाय जोंना 1500नि बारा दं बेयाव वार्ड नाम्बार 2-3 गोलैयो ओमफ्राय मोनसे जाहैबाय बिसिडिसि एरिया गोलैयो मोनथाम बाहागोआव रानो आरो बे गामियानो टिचार साब्रै एरियानि गावबुरा सासेल' सेक्रेटारि ओमफ्राय बेयाव जोंनि गामियाव आं मेगनजों नुबोनायाव सुदेमफुरियाबो जों गामिमोन नैबे गोजोनफुरि रुपाथि नोगोर बैराथि नोगोर माइनावफुरि बिसोर सेरसिं गामिनिफ्राय गावजोबनाय आरो सिगांहाय आं मोनथिनायाव बा खोनाबोनायाव बे आयंमोन आबौमोन खिथाबोनाय बादिबा दाबो सोरबा सोरबा थैयाखिसायो सिनियरफ्रा बै ओरै सानजाहा जोंना माबासिम खारगामिसिम नाङोमोन जाहैबाय सोनाबहा ओरै हाखरबारि बागान साहा ओरै एलाइसिया चन्द्रपारा ओमफ्राय ओरैजाय खोलाहा रेल गेटसिम थारमाने बिराद गिदिर दाबो बाथामबारि सिदा ओरैबायदि गिदिर सोरनिबा हानि लेखायाव बाथामबारि लिरनाय नुजोबगोन बे हा बिगुमाफ्राबो नैबे आसाम अइलनिफ्राय फाग्ला बाबासिमाव बे लामा सेरसेनि हा बिगुमाया गासिबो बाथामबारिनि जोब दासिमबो बेखौ मोनगोन आरो दखान होनानै बारा जायो सोरबा गाव गावनो बिजनेसबो खालामदों
सोरबाया फानदोंबो आरो गावनि माबा मोनसे उसुबिदा न'खरनि माबा जानायाव सोलोंथाइनि बेलायावथ' जोंना सिगांहाय मास्टार साख्रिखौ बांसिन मोननायखौ आं नुदों बै समाव बे आबौमोननि टाइमनिफ्राय आयंमोनसिमाव ओमफ्राय बिदिनो नैबे जोंना सुनिल सान्दै बिनेस्वर ब्रह्म बेनो फार्स्ट मेट्रिक पास जानाय आरो BSc एग्रि बिथाङा बिराद गोजौ माबायाव थाखोआव मावनो मोन्दों थैजासिमाव बे डिपुटि मेनेजार जादोंमोन FCIनि ओमफ्राय ओरै दङ जोंहा सन्जय नार्जारि बिथाङा जाहैबाय फार्स्ट इन्जिनियार जानाय जोंनिफ्राय आरो बिदिनो आलदा आलदायाव मावनानै दं आरो बे फरायनायनिबा फार्स्ट जानाया जोंनाव PhD खौ आं दा 3 नुदों गिबिसिन हौवाया जाहैबाय बे डक्टर सितम बसुमतारी बिथाङा इडुकेसन लाइनाव डिपार्टमेन्टआ इडुकेसन आरो बेयाव पास जानो हागोन बेनिफ्राय जोंहा हौवा सासे दंबावो दा प्रफेसार मावबाय डक्टर अशक के ब्रह्म बिथाङा मेथामेटिक्स डिपार्टमेन्ट मोनदों बे गिबिसिन हिनजाव होनबा डक्टर प्रियंका ब्रह्म बेहा मोनबाय जाहैबाय माबायाव बटानियाव बे नैबे बोसोरावनो 2025 आव ओमफ्राय बिदिनो दंबावो सोरबा ल' खालामनायबो दं ओमफ्राय सोरबा आलदा आलदा बिदिनो आर्किटेक्चार दं MTech खालामनाय दं बिदिनो दा दंसै आरो बिरादनो आरो बिदिथ' आं दा नुथारनायाव जाहैबाय NST खालामफैनाय जोंहा जयन्त नार्जारि बिथाङा दिल्लीयाव कर्सखौ फोजोबना फैदों आरो दा बलिउडआवबो गाबाय थायो बिथाङा बेबो बे जोंनि बैसागु प्रग्रामनिफ्रायनो इन्सपायार जानानै ओंखारलांनाय दा आं बेखौ एसे बुंबावनोसै बै समाव बैसागु प्रग्राम बानायबा लांदांआवसो जायोमोन नालाय 97 आव बे जेला सुनिल सान्दै बिनेस्वर ब्रह्म खुङो ओमफ्राय 98 आव जों क्लाबानो बांसिन सापर्ट होनानै बानायनाय जादों आरो बेयाव मा जायोमोन जों बे स्टेजखौ डाइसखौ बानायोब्ला बिदिनो औवा खाङोमोन सौखि खाङोमोन बेन्स खाङोमोन डेस्क खाङोमोन आर'नाइ जोमग्रा साजायनो थाखाय खांजोबोमोन आरो जों ओमफ्राय एसे एनै लामायावबो डनेसन लाखिनानै बे जाहोनाय मानायखौ खालामोमोन बे समाव मालाय गामिखौ लेंहरनाय जाबाय नालाय बे मालाय गामि फैनायाव बर'नि दा जथ' एक्टर एक्ट्रेस खाथि खाला टाउननि नांजानायफोर दं साब्रै साबा बे जों गामिनिफ्रायनो इन्सपायार जानानै थुलुंगा मोननानै दिनै एक्टर जाबाय एक्ट्रेस जाबाय बर'निनो करिय'ग्राफार जाबाय डान्स टिचार बिदिनो सिंगिं गान खननायावबो जाबाय बेबायदि जालांदों आरो जोंनियाव ओमफ्राय बे सिल मोनसे होजेनदोंमोन सुनिल सान्दै बिनेस्वर ब्रह्म गावनि बिमा बिफा नामै आबौ तारामणि आरो सनाथिनि नामै बेखौ जांख्रायाव हान्जाया बोसोरब्रै एकबारे देराय बिसोर मोन्दों आरो बेखौ ओमफ्राय दा बेखौ 2023 आव क्लाबनो बे सिलखौ जोंनो गथायना होफिनबाय दोनथ'नो थाखाय आरो गावसोर बै समाव फोसावबायदि गावसोर कम्पिटिसनाव बाहागो लानो हाला होननानै दाबो ओंखारो बिसोर ओरैनो बैसागु बेरायो दा एसे मानसिफ्रा बेस्थ' हाबनांबाय दानि बोथोरजों नायनानै गाव गावनि बेस्थ'बाबो सम एसेबाबो दिहुननानै हेफाजाब होलायो आरो गामिनि समाजनि खामानि होन बेफोरबायदि मोनसे बैसागु जालायनाय बा जिखुनु 15 आगस्ट 26 जानुवारि फालिनाय बा हाबा हुखा मानसि गोमानाय बा सोरनिबा एसे दावराव दावसि जानाय बेफोरबायदियावबो ओंखारो मिथिं दावथियावबो ओंखारो टाइम होनानैबाबो ओंखारथारगोन आरो दङ दाबो गैया नङा दंथारो ओंखारलायो ज' आखाइ होलायो सारादु होन हाबा हुखा होन बिदिनो जेरावबो मोसानाय हान्जाया जोंनाव आं नुनायावथ' 15थानि खम जानाय नङा मानो होनबा गाहाय बुरिनि मोनसे थाबाय बेनिफ्राय एसे बोराय हाबा जानानै एसे बैसो जानाय बे थाबाय ओमफ्राय बेनिफ्राय बिजावजालि पार्टि बा बिहामजोफोर बे सानजाना आलदा सोनाबना आलदा खोलाना आलदा साहाना आलदा बिदिनो मोनब्रै मोनबा गाहाम जायो बिसोरना सेंग्राफोरनि मोनसे थाबाय देरथारनाय आरो सेंग्रानि गाहाय मोनसे थालायबाय देरफुनायफोर ओमफ्राय बेनिफ्राय उन्दैसा LP स्कुलाव फरायग्राफोरनि हौवा हिनजावबो ओंखारो बिदिया मोननै मोनथामसो जायो मथा मथि साननानै नायोबा 15-16थानि खम जानाय नङा आरो हान्जाया दा मोनसे हान्जायावनो 20 जन 25 जन गाहाम जानानै बिदिनो आवगोलनिफ्रायनो जाबोनाय बे समावथ' मास मोनसे गाहाम जाबोदों होननाय जों खोनाबोदों ओमफ्राय आंनि मेगनाव नुबोनायाव आंथ' सप्तासे जानायखौ नुदों दाबो जोंनाव सानब्रै सानबाखौ फालियो ओमफ्राय सेंग्राफोरा मालाबाबो बे ओंखारनायाव बे थाखा फैसा बिदि लाया आरो जोंना बे मा होनो दावल' लानाय जायो लास्ट जोबथारनायाव लास्ट बिदिनो खाजि जालायनाय बिदि जाहैबाय बिजाब लिरनाय खन्थाइ लिरनायाव जोंनाव देग्लायसो नैबे सिलभार जुब्लियाव जों मोनसे बिसिमबि दिहुननो नागिरदों बेयाव आंगोनि बर' बाथानमारि दा बेयाव नुनायाव जथेस्थ' लिरना हरदों LP स्कुलाव फरायग्रायाबो कलेजाव हाबग्रायाबो बा एसे एजेड जानाय मानसिफ्राबो लिरदों दा बेयाव नुनो मोनगोन आरो जोंनि लिरनायखौ ओमफ्राय सिगांहाय मोनसे 150 बोसोर जे जोंहा बाथौ धोरोमनि फालिदोंमोन बेयावबो लिरनाय दं बाथानमारिनि महर मुस्रि बेयावबो लिरनाय ओंखारदों बेयावबो नुनो मोनदों जों गामिनिखौ
दङ जोंना थुनलाइयावबो जथेस्थ' दङ धोरोमा जोंना जाहैबाय बेयाव ब्रह्म धोरोम लाग्राया बांसिन दं आरो संख्याया बेनिफ्राय बाथौ दङ बेनिफ्राय सत्संगबो दङ ओमफ्राय नैबे जोंना ख्रिस्टान बिसोरबो थाबाय मथामथि जयै जों थाजोबलायो जयै रायजो जागासिनो दं आरो जों थांलाय फैलाय ख्रिस्टमासफ्राव थांलाय फैलाय खालामगोन बाथौबाबो ज' खेराइयाव थांलायगोन ब्रह्मबाबो थांगोन जयै दंजोबो आरो जोंना खुनु बासिनाय गैया हाबा हुखाबाबो मानसि थैदोंबाबो गावसोरनि नेम मोनसे थायो नालाय बेखौ जों मोनसेनि ज' फालियो आरो बेखौ बानायो आंथ' मोनथिनायाव बा लेखायाव आं मोन्दों नैबे आंनि गामि बाथानमारि सुबुंथि थान्दै बिनेस्वर ब्रह्म लिरनाय ओमफ्राय नैबे 150 बोसोराव बेयाव आयं सरबेस्वर बसुमतारी लिरनाय बे बाथानमारि महर मुस्रियाव आरो 100 बोसोरनि मोनसे उजिर फोलेरनि मोनसे लेखा ओंखारदों बेयावबो लिरनाय दा बेखौ आं नुजोबनानै बा आयंमोन खिथालांनाय आवगोलायाबो दाबो बा आबौमोननिबो आं मोनथिबोनाय खोनाबोनाय दा जोंनाव ओरैबायदि जारिमिन बे बाथानबारि गामिया मोनसे बर' हारियाव मोनसे सनानि दोन होनजायो मानो होनबा बेयाव रायजो जानाय समाज फोसाबनाय जांख्रि थायजेननाय बर' हारिनि राव थुनलाइनि हारिमुनि बिदिनो बहुद राजनिथिनि रांखान्थिनि फालांगिनि बहुद सोमोन्दो बिराद बर' हारिजों बे थानाय आरो बाथानबारि गामिया आंथ' मोनथिनायाव बेल' मोनसे जोंनि दा बे बड'लेण्ड रायजोआवनो मोनसेल' हिस्ट्रि जागोन बादि आं मोनथिनाय दं आरो मानो होनबा बेयाव 150 बोसोर बाथौ धोरोम खुंलांबाय 100 बोसोर जोंहा उजिर फोलेर दा बे संख्या बारा बे गामियाव बे खुंलांबाय कालिचरन ब्रह्म गुरुदेब बिथाङा धोरोम फोसावफैनाय बेनो बेयाव 1951-52 आव ट्राइबेल महासभा जानाय बेनि उनाव जोंहा दङ प्रमनि ब्रह्म बे बिथाङा बर' समाजनि पान्डुलिपि लिरजेननाय गवालपारा जिल्लानि आफादगिरिमोन आरो बेनिफ्राय जोंहा फैबावदों ओरै बहुत बन्दुरे सिनेमा डकुमेन्टारि जाबोनाय आरो बेनिफ्राय नोंहा 1968 आव पिटिसिनि आन्दलन बेयाव 22 मेखौ जांख्रिथाय हिसाबै फालिजेननाय जों गामियानो 1968 नि 22 मेखौ बे मोनसे हिस्ट्रियाव लिरनाय दङ बे बाथानबारियानो बेखौ फालिबाय थादोंमोन आरो बेनि उनाव रमान स्क्रिप्ट 74-75 आरो बेनिफ्राय जोंनि दां थालांबावबाय 1956-57 आव दिल्लीयाव मोसाहैजेननाय जों गामियावनो बांसिन मानसियानो थांदों बायह्रानि साफा सानै थांदों 56 आव जाहैबाय जेला जाजेनदों बे समाव मावबादा जों गामियावनो जादों बे समाव जोंहा बै समनि मिनिस्टार रुपनाथ ब्रह्ममोन मदाराम ब्रह्ममोन अस्ताद कामिनि मास्टार फोरोंफैनाय बे मावबादाया जों गामियाव मास मोनसे जादों होननानै खिथादों आरो जोंहा ओरै फैबावदों नों 1977 सिलभार जुबलि बड' साहित्य सभानि बेबो बिराद गोगोमै जादों जों गामियाव दा बेयावनो रुपाथि नोगोर लिरगोलायनाय जादों नैबे गामिनिफ्राय गावनाया बे जायगा एरियानोजोंमोन ओमफ्राय बेनिफ्राय फैबावदों नों 1986 आव आलायारन सिनेमा दिहुनजेननाय बेनि फार्स्ट प्रडिउसार रामेश्वर ब्रह्म दा बे बिथां नङामोन बे सिनेमायाबो ओंखारनाय नङामोन बै समाव 1983 ना 84 आव गादोंमोन बिसोर खिन्थु हायाखै 86 आवसो बेखौ मोननानै दिहुननो हादों बिथांनि हेफाजाबाव बिथांनि गिबिसिन चिफ प्रडिउसार होनजायो आरो बेनि उनाव फैदों 1989 आव दाउखि ब्रह्म दाउखि फाग्रि दं दा बिथाङा जाहैबाय क'क्राझार ओनसोलनि फार्स्ट मार्टियार्स आरो फैयै फैयै नायदो नों 1997 आव बे सुबुंथि थान्दैया गावनो खुद रंजालि बैसागु फोरबो फालिदोंमोन दा बेबो जोंनाव गिबिसिन जायो क'क्राझार ओनसोलनि एरिया हिसाबै दा बेखौ लायोबा जोंना 2021 आवनो सिलभार जुबलिया जायोमोन खिन्थु बिनि थैनाय दिनखौ लानानैसो दा 2025 आवसो जों बेखौ सिलभार जुबलिखौ फालिनाय जादों दा बेफोर गासिबो जारिमिन बे गासिबो बाथानबारियाव हाबजोबनानै दं दा सुबुंथि थान्दै बिनेस्वर ब्रह्म थाबावनायमोनब्ला बिथाङा बुंदोंमोन बे आंनि गामि बाथानबारियाव चक्रमनि ब्रह्मनि नामै बिनि जिउ जारिमिन नामै लिरनो नागिरबावदोंमोन बाथानबारिनि दैजों खुरखाजाजोबनाय गिसिखाजोबनायखौ लिरनो नागिरबावदोंमोन आरो 1965 आव जे बांलादेशनिफ्राय जों गामियाव जे हाबफैजोबदों हिन्दु बेंगलिफोर दा बिनि सोमोन्दैबो लिरनो नागिरदों बिथां थाबावनायबा जों मोनथिगौमोन दानि बे जा शान्तिनगर बान्दो पार बेयाव जों उन्दै उन्दैयाव गंगासिना जाहैब्ला न'खरनै न'खरथामल' दंमोन बे बान्दोनि ओरैजाय गासिबो खासा लेनलेससोमोन दा बेयाव ओरैबादि लोब लोब फैजोब्बाय 500नि खम जानाय नङा न'खरा दा बेफोरखौ नायोबा बेसेबां सोलायखो जोंनि जायगाया दा आंहा फोथायनाय दं दा बेफोर जारिमिना गासिबो सानसे बेलासे जोंनि बर' हारि बा माहारिनि सिमां बा जोंनि मुंख्लंफोरनि जोहोलावजोफोरनि सिमां बे जोंनि बाथानबारि गामिनि जिउ जारिमिना हेफाजाब होगोन आरो सानसे समाव जाफुंसारगोन